Hi guys, bye. दिनै मोनसे ब्लग लाबोदोंनो माइना जोंनि बाजाराव थांनो ओंखारदों देखायलाय बेगखौ देखायलाय बा फैसा दंना गैया बेगाव गैया होमबालाय मा जों लाबोगोन मा लागोन गस्ला मा गस्ला आयौ बेग लागोन मा बेग दंखायो माथो आरो मा बेग लागोन बायालै आं बेलेगसो बायगोन मा बेलेग बेग ओइ बे माथो बेलाय मा बेबोथ' मोजाङानो प्लास्टिक बेग बुङाखै आं माबा बेगसो मा बेग ओइ बेनि स्कुलनि बेग स्कुला नों मोजां रिजाल्ट खालाम मोजां पास जा इनि उनावसो मोजां दामि बेग मोनसे होगोन मोजां दै नङा दिनै बेलेग लागोन मेथाइ जागोन न ओमफ्राय आइया माबा लानिसैनो नोंनि आइया मा लागोन मा लायोथाय लागोन आरो बे नों मेथाइ जा न मेथाइ जाबो फरिखा जोबनायनि उनाव बरिया बेग बायना होगोन न खिल'ना आं गेलेनाय खिल'ना लायो बथल सथलसो दङ माथो गेलेनाय लखि फुजायाव लाबाय माथो नों खिल'ना लाबाय फुथुला लाबाय दुर्गा फुजायाव बे माथो बेपारिखौ होबाय मामाया आइया मा बेपारिखौ होबाय ओइ बे फुसका बेपारिखौ मा होदों फुसका बेपारिनो ए बे आंनि गेलेनायखौ आरो माबाय रायजोफोर मंगलबार दिनै दसे बाजाराव थांनो ओंखारदों दखानाव थांनाय जायखायनो दाहाय थांगोन दा बेलासे सासेया रेडि स्कुलनिफ्राय फैनानै टिउसन थाङा नामा दानिफ्रायनो लिपस्टिक फुननाय नायदो टिउसन थाङा नामा टिउसन थाङा नामा दिनैनि ब्लगा ओइनि माबा बेन लानानै माइनाया जोंखौनो मा बरिया बुस्थु दं मनिहारि बाजाराव मानसि खम गैया माबेखौ लानो सोरखौ देखायगोन बे दाउनि गांखं नङा बे नङा ला बेखौ पसन्द जादों नै बेन लादोंलै रानिया जोंनि मानसि गैया बाजाराव खालि माइ हानाय सिजोन दे ला मा लायला मेहेन्दी लायो नों हा ए जोंनि रानिया मेहेन्दी लायनोलै दे दादा मा मेहेन्दी लागे बोले दिनै स्कुल टिउसन थाङा नामा टिउसन नों थांगोन आं थरे थांगोन नोंसो थांगोन होमबालाय रायजोफोर दिनैनि ब्लगा बानायदों नर्मेल दै रायजोफोर मोननाङा जास्ट गथ'जों बानायबाय आरो ना स' बाय बाय आंनि ब्लगखौ जायफोर मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालाम बाय बाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे मोजां ब्लग बानायनो थाखाय थुलुंगा मोनो स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग